हाय रायजोफोर, नोंथांमोनखौ गामियारि सोलोंसालि YouTube चेनेलाव बरायबाय। नोंथांमोना नायगासिनो आंनि गामियारि सोलोंसालि YouTube चेनेल। आङो दिनै नोंथांमोना लेपटपनि बा डेस्कटपनि सफ्टवेयारफोरखौ माबोरै मोननो हायो बिनि सोमोन्दै आङो दिन्थिगोन। बिनि सिगां नोंथांमोना आंनि YouTube चेनेलाव गोदानब्ला आरो भिडिअखौ नायगासिनोबा नोंथांमोना लाइक होदो खनसे आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थांदो, नङा होमबा? अब्ला बारा गोबाव खालामदिया, आङो भिडिअखौ दिन्थिनो लाबाय। बिनि सिगां आङो नेटखौ एसे कानेक्ट खालामना लाग्रोनांगोन। नेटआ कानेक्सन जाबाय, अब्ला थौदो जोङो भिडिअखौ जागायदिनि। आङो गुगल क्रोमखौ ओपन खालामबाय। गुगल क्रोमखौ ओपन खालामनाय लोगो आङो गुगलाव सार्च खालामगोन गेट इनटु पिसि। बेयाव इन्टार खालामबाय, सार्चआव फैबाय, नङा होमबा? गोबां फैयो बिदिनो माखासे लाइनफोर फैगोन। गुगलाव सार्च खालामनाय लोगो नोंथांमोना मिथिखायो। दा मा मोनसेया मोजांसिन, फ्राय मानसिफोरा नायनांगौ नैबेखौ। दा बेफोरखौ नायनांगौ जायो। मेन वेबसाइटखौ जों लिरनाय लोगो गुगलाव गोबां माबा माबि फैयो। दा बेफोरखौ नायनांगौ। आङो नैयाव राइट क्लिक खालामनानै निउ टेब खालामना होबाय। नै दाना बेफोर फैबाय, नङा होमबा? गेट इनटु पिसि। दा बेनि गेजेरजों नोङो माखासे गोबां सफ्टवेयारफोरखौ डाउनलड खालामना लानो हायो। मा डाउनलड खालामना लानो हायो? सफ्टवेयार केटेगरि दङ, अपारेटिं सिस्टेम दङ, 3D दङ, ग्राफिक डिजाइन दङ, माल्टिमिडिया दङ। नों ग्राफिक डिजाइनाव मा मोननो हायो नायनो जों बेफोरखौ मोननो हायो। एडब फट'शप मोननो हायो। गोदान माखासे फट'शपफोरखौ मोननो हायो। दा भारसन गोदानफोरखौ जोङो मोननो हायो आरो। दा नोंनो मा नांगौ नैबेयाव सार्च खालामबानो जायो। आङो फट'शपखौनो डाउनलड खालामना ट्राइ खालामनोसै, नङा होमबा? फट'शप 7.0, नङा होमबा? गो बेयाव क्लिक खालामना होबाय। एसे गोबाव लागोन, नङा होमबा? नै बेफोरनो एडब फट'शप नोंनो नांगौ। बेयावनो क्लिक खालामालासिनो राइट क्लिक खालामनानै नोङो अपेन लिंक निउ टाब खालामना होबानो जाबाय। बेयाव आङो क्लिक खालामबाय। फट'शपखौ नोङो नोंनि लेपटप बा डेस्कटपआ बेसेबां अपारेटिं सिस्टेम, नङा होमबा? अपारेटिं सिस्टेमनि सायाव जायो। ओमफ्राय डाउनलडआव जुदि नोंनि अपारेटिं सिस्टेमा 64 बेबायदिबा बिदिनो ग्रोबनो डाउनलड जाखायो आरो। डाउनलड खालामनो हायो। दा दसे नेथ'नांगोन। जास्ट नै बिदि फैगोन अपसन। बेफोर अपसनफोरा नङा, नैयावनो क्लिक मोनसे फैगोन। बेयो दसे लड जादों डाउनलड खालामनो थाखाय। आरो अट'मेटिकलि गावनो डाउनलडबो जायो। दा अट'मेटिकलि डाउनलड जाबाय 160 MB। डाउनलडआव नोङो नायनो हायो। अट'मेटिकलि गावनो डाउनलड जायो डाउनलडआव क्लिक खालामनाय लोगो। आंनो बेखौ फट'शपखौ नाङा, नङा होमबा? नोंसोरनो दिन्थिनो थाखायसो आङो लादों बे बुस्थुखौ। आङो बेखौ पास खालामफिनबाय। आंना दंखायो अलरेडि, फट'शपआ दंखायो। आङो दानिया माइ कम्पिउटाराव थांबाय बा कम्पिउटाराव थांबाय, सफ्टवेयाराव थांनानै आङो आंनि फाइल दङ मोनसे, बेखौ आं अपेन खालामबाय। सफ्टवेयाराव थांबाय। आंनाव एडब पेज मेकारबो दङ, फट'शपबो दङ, फट'शप CS बो दङ। नै फट'शप, दा बेयो आंनिखा। बेखौ आं डाउनलड खालामना दोनखानाय। खिन्थु डाउनलड खालामनाय लोगो नोङो डाइरेक्टलि नोङो इनस्टल खालामनो हाया। बिनि सिगां नोङो एक्सट्रेक्ट खालामग्रोनांगोन बै फाइलखौ। दिनैनि थाखाय भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना बुजिबाय जानांगौ भिडिअखौ नायनानै, नङा होमबा? नोंथांमोनखौ आसा खालामदों। आरो मोजां आइडियाफोरखौ मोननो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। दिनैनि थाखाय बेखिनिसै, नङा होमबा? दिनैनि थाखाय गोजोन्थों।